दंखायो गासिबो दंजोबो ओमफ्राय माबाफोर सोंबावनांगौ नामा मोजां नांदों बिराद मोजां मोनफैदों जोङो दा दुङाबो सुवाबो गर्ल्सनि बिफाखौ दिनैहाय लोगो मोनफैदों नै आरो शुटिं जागासिनो दङ नै बेंज्लायसो माबाया बडिगार्डआ सिलाय लाग्राया नै आसोल नुखादों नुवाखै खुलुमबाय लोगोफोर नोंथांमोनखौ बयखौबो आंनि चेनेलाव ओरैबायदि खुसि जादों दिनैहाय नैबे बिनानाव बि गर्ल्स एबा बर'नि द रक बिथांमोनखौहाय लोगो मोनदों गोबां बेंगालरावसो भिडिअफोर बानायनाय हगारनायखौ नुनो मोन्दोंमोन दिनैहाय जोंनि नैबे आइफवालि एबा दिजाब्रां ब्रिजआवनो बिथांमोनखौ हरखाब लोगो मोनदों दा बिथांमोनखौनो जों दसे भिडिअ लानाय जादों एसे सोंनाय फिननाय लानाय जादों अब्ला नायदो गर्ल्सनि बिफाखौ दिनैहाय लोगो मोनफैदों नै आरो शुटिं जागासिनो दङ नै बेंज्लायसो माबाया बडिगार्डआ सिलाय लाग्राया नै आसोल नुखादों नुवाखै बर'नि रक भिडिअ'सो नुबाय थायोमोन जोंना निसिमानि बसआ माला ओइ बा मालाथो बिदि जब मोनखो नोंलाय मालानिफ्राय बिदि जब मोनखो मिथिस्लामै सिमां बायदिल' मोनबाय आङो आदसा ओरैहाय जाहैबाय नै बि गर्ल्स बिब' बिनानावखौ दिनैहाय आइफवालियाव लोगो मोनदों हरखाबैहाय नै बिथांमोना शुटिं लागासिनो दंमोन इन्डास्ट्रिनि मानसिफ्रा बेबायदि एलबाम दिहुननो हायाखै दा नैबे बाजैमोना दिन्थिनो हादों आरोखि ना जोबोद गोजोननाय मोन्दों दिनैहाय लोगो मोननानै दे बडिगार्डआ नै उनावहाय माबायदि थांलाय फैलाय नेगासिनो दङ एसकेआ इसोरखौहाय एसे कन्टेन्ट लागासिनो दङ ओरैहाय नै बडिगार्डआ लंपेन्टआ बिजिलाय बखासो आरोखि नै लंपेन्टआ बडिगार्डआ खाथ्रा नुखायलैखौ बोथोरा मोजां जोंनि बड'लेण्डआव बिराद बरिया बोथोरा जों मोजां मोनदों जों दा भट होनो थाखाय फैदों ओमफ्राय जों बयखौबो लोगो मोनजोबदों इउटुबार जोंना दंखायो गासिबो दंजोबो ओमफ्राय माबाफोर सोंबावनांगौ नामा मोजां नांदों बिराद मोजां मोनफैदों जोङो दा दुङाबो सुवाबो मोजां मोनफैबाय बाजैयाथ' आंखौ लिंहरबाय थाथियो बेंगलराव फैदो होननानै टिकेट दानलायना हरनो नागिरदों जोंना आदाया आंनोहाय होमब्लाबो आं थांनो रोङा खेबसेबो ओमफ्राय दा नै ओरैहाय नानि माबायदि मोनदों मोजां मोनदों फैनानै जोंनो लंपेन्टआ गिजिबावसो बडिगार्डआ नै एसे भिडिअबो लानाय जाबाय ने ओमफ्राय दाथ' आदामोननि बि गर्ल्स आरोखि ओमफ्राय बे आदानाथ' चेनेल मोनसे खुलिबाय ना बर'नि मामोनलाय रक दा बर' रक ओमफ्राय मोनसेया दा बड'लेण्ड रक जाबाय आरो फेसबुकना ओमफ्राय नै ओरैहाय नायाथ' बिराद मोनगासिनो नोंसिनि होजों बोरै गावोब्रा ओमफ्राय माला थांफिनगोन थांफिननाया र' टिकेट दानथ'वाखै उनाव थांनोसै ने सैमायाबो थाबोबाय होजों दा सोर नायगोन बे सैमाखौ नेगासिनो दं सासे फुं गाबबाय बे सैमाया ओमफ्राय नानिया माबायदि मोनदोंलै मोजां मोनदों